बर'नि हारिमुखौ फोथांनानै आरो संरैखा खालामनानै लाखिनांगौआ साफ्रोमबो बर' सुबुंनि बिबान नंगौ बे बाथ्राखौ बुंदों सुसिल इस्लारि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय सिमांखौ मोगथाङाव महर होनो बर' हारिखौ गुबुन जौगानाय हारिजों समान समान दावगाफाहोनो फारफ्रोमबो बिथिङाव आखा-फाखा रोंखा-राखा खालामनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां रोखोमनि हाबाफारि लागासिनो दं। बे थांखिखौनो सिगाङाव दोननानै आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावलांनो थाखाय माखासे मावथांखिफोर फोसावनानै लानाय जादों। बे मावथांखिफोरनि मावबादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि आयदाफारि बायदियै मोनफ्रोमबो जिल्लानि सिङाव थानाय दख'र आफादफोरा हारिमु मावबादा खुंफुंनाय जादों। बे मावबादानि गुदियावनो दं बर'नि दोरोङारि मोसानाय खाम जथा सिफुं सेरजाखौ फोरोंथाय होनाय आरो बेनि गेजेरजों बर'नि दोरोङारि हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय आरो इयुन जोलैखौ फोरोंलांनाय। मानोना बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि जानाय हारि हिसाबै गायसनबोनाय हारिमुआबो एंगारनो हायै मोनसे बाहागो। थांनाय 26 मार्च 2023 इं खालार खालिनिफ्राय खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय 8 साननि हारिमुआरि मावबादाया दिनै थुंगेबाय। दिनैनि जोबथा हाबाफारियाव हारिमु मावबादाया बाहागो लानाय सोलोंसाफोरनो फोरमान बिलाइ राननाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि रैसुमै मोसाहारि बिथाङा। बे हाबाफारिनि उनावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाना माखासे बेसेनगोसा बिबुंथिनि गेजेरजों ओरैबायदि खोथाखौ बुंलाङो जे बर' हारिया गावहानो आंगो हारिमु दं आरो बर' हारिया हारिमु बिथिङाव जोबोद धोनि। दिनैनि दारिमिनारि आरो बादायलायनाय मुगायाव बर'नि हारिमुखौ आदब गोनां खान्थिजों फोथांनानै लाखिनाया साफ्रोमबो बर' सुबुंनि बिबान आरो गोबांथार बेसेनगोसा रावफोर। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफाबावनो हायो फारियै लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी, मावख' नेहाथारि मुस्रि निथु बर' आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगो लाफानो हायो लोगो हारिमु नेहाथारि थरायना फिरफिला ब्रह्म लोगोसे गोबां मानि बिबानगिरिफोरजों आरो गोबां लाइमोनफ्रा बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया गाजा गोमजायै जाना थाङो। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000043828 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।